हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जेमासिम आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मा दिनै नोंथाङा गोबांथार जे नोंथांनि लाइफआव नोंथाङा आङो बबे लामायाव थांब्ला आङो गोजोननायखौ मोनगोन होननानै सानदों नामा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा नोंथां आरो आंजों मा रायज्लायनो नागिरदों जोङो नायनि फिलिपियारिनि चैप्टर 3 वर्स 14 बेयाव बुंदों बेनिखायनो आङो थांखियाव सौहैनो बान्थाखौ मोननो थोंजों होसोदों बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'जों जोबनो गैयै गोथांखौ होनो इसोरनि लिंनाया जिसुनि मुङै जाथों आमेन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो बेसेबां मोजां इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय जानो हागौ दिनै नोंथाङाबो जे बान्थाखौ मोननो थाखाय नोंथाङा गोबांथार नोंथाङा जे खारदों बा नोंथाङा बेबायदिनो जे मोननो थाखाय नोंथाङा गोबांथार हार्डवर्क खालामदों नाथाय दासिमबो नोंथाङा मोनाखै जेरै पाउला जिसुखौ मोनथिनानै इसोरखौ गाबज्रिनानै जे थोंजों होसोदों बेबायदिनो दिनै नोंथाङाबो जे जोबनो गैयै गोथांखौ दिनै इसोरा नोंथांनो होनो हायो दिनै नोंथाङाबो बेबायदिनो फोथायदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथाङाबो जानो हागौ नोंथांनि लाइफआव गोबांथार नोंथाङा जे खारबाय नाथाय नोंथाङा दासिमबो जे थांखिखौ लादों नोंथाङा बे थांखियाव सहैयाखै जानो हागौ दिनै नोंथाङा गोबांथार प्लान्सफोर खालामनानै दङ दासिमबो बे प्लान्सआव नोंथाङा सहैनो हायाखै जेब्ला खारनाय बादि जायो बेयाव साबा मानसिया खारोब्ला बेबायदिनो सासे मानसिया थोंजों बियो खारोब्ला बियो देरहायो दिनै नोंथाङाबो बेबायदिनो देरहागोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांखौ इसोरा अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथांनियाव गोबांथार थांखिफोर दङब्ला दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा गाबज्रिनानै इसोरनियाव नोंथाङा गथायदो दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा गथायोब्ला दिनै नोंथाङा नोंथारगौनो नोंथाङा मोनगोन दिनै नोंथाङा थोंजों नोंथाङा इसोरखौ बाख्नायदो दिनै नोंथाङा बाख्नायोब्ला दिनै इसोरा नोंथांनो बान्थाखौ होगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांनि बान्थाखौ इसोरा नोंथांनो होनो हायो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै सोर दङ नोंथांनो जे मोजां बान्था होनो हाग्रा दिनै इसोर दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा बिसास खालामदो दिनै नोंथाङा जे लामायाव नोंथाङा थाबायदों दिनै नोंथाङा थोंजों नोंथाङा थाबायदो दिनै नोंथाङा एरखेनानै नोंथाङा थाबायबावनो नांलिया दिनै नोंथाङा जोबनो गैयै सोरगो रायजोआव नोंथाङा सहैनोब्ला दिनै नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि उन नोंथाङा थाबायदो दिनै नोंथांखौ एसेबां अनबाय फै दानिफ्राय लानानै दिनै नोंथाङा बिसास खालामदो दिनै नोंथाङा सिदा लामायाव नोंथाङा थाबायनोब्ला दिनै नोंथाङा जिसुनि उन नोंथाङा थाबायदो मानोना जोबनो गैयै जे गोथांखौ जोङो जिसुनिफ्रायसो जोङो मोनो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो आरो नोंथांमोना माबाफोर रिक्वेस्टफोर दङब्ला कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामनो हागोन आरो नोंथांमोनखौ उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय